एकर्डनि दफाखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय आन्दोलन खालामगोन होननानै बुंदों। 5 बोसोर मा खालामनानै थाखो दिपेन बर' बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो। दिनै सरकार गोमा जाखांनायनि उनावसो दिनै बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनांगौ होननानै बुंबा जाया। मारै मावलांनो होनदोंमोन आंथ' गोथै देहाखौ नुयाखै उनाव जेब्ला आं सौहैयो होमबा पस्टमर्टेमनि थाखाय बेसरगावआव लाबोबायमोन बिसोरो। आं गोथै देहाखौ नुवाखै उनावसो अखानायैसो नुबाय आङो गासिबो देहायावनो दागोजोब। माबायदि दागो दं? खखाबाबो निजौ बायनाय आरो नै गोदोना खर'आव बायनाय बिखुङाबो गोसोमजोब जेरावबो नायनो हागोन फट'खौ बिसोरो रायजोफोरा। बेनिफ्राय नोंथाङा मा होननानै सानो? फासि नांनाय नङा बियो आंनिबा गावसोर बुनानै बुथारथारनासो। আমি পাইছোঁ বাকীখিনি তেওঁলোকে পলাইছে টিম আছে সন্ধিয়ালৈকে কিবা এটা আৰু পাব পাৰোঁ। এইটো সাৰেণ্ডাৰ কৰাৰ পিছত সেইটো প্ৰথম ঘটনা তেনেকৈ আমি এতিয়া খবৰ পাইছোঁ বা তেনেকৈ ঘটনা হৈছে। যিমান মানুহৰ নাম পাইছোঁ আমি তেওঁলোকক ধৰাৰ পিছত গোটেইখিনি গম পাই যাওঁ কি এক্টিভ হৈছে না নাই। কিন্তু এটা ষ্ট্ৰং কানেকশ্যনটো আছে। অকলে নাচলা নহয় ঝাৰখণ্ডত যেনেকৈ মাওইষ্ট এক্টিভিটি চলি আছে সেইটো কানেকশ্যন আমি এতিয়া গম পাই আছোঁ। স্যার বহুদিন শান্তি থকাৰ পিছত পুনৰাই আকৌ এনেধৰণৰ কুটঘাতমূলক কাৰ্যবোৰ আৰম্ভ হ'ল। ভৱিষ্যতে আকৌ এনেধৰণৰ হ'ব নেকি? এনেকুৱা কিবা ইনপুট আছে নেকি? এইটো প্ৰথম ঘটনা আৰু এইটো আমি খুব চিৰিয়াছলি লৈছোঁ। ষ্ট্ৰংগেষ্ট একশ্যন আমি ষ্টাৰ্ট কৰিছোঁ আৰু ইনভেষ্টিগেশ্যন ভালকৈ চলি আছে। আমি আশা কৰোঁ ইয়াৰ পিছত তেওঁলোকে কৰিব নোৱাৰিব। গোটেইখিনি যিমান মানুহ জড়িত হৈ আছে তেওঁলোকে ধৰা পৰিব বা বেলেগ পুলিচ একশ্যন হ'ব। যেনেকৈ সাৰ্কামষ্টেঞ্চিয়েল আছে কি মডাছ অপাৰেণ্ডি তাতেও তেনেকৈ কৰিছিলে ইয়াতেও তেনেকৈ আছে। তো ষ্ট্ৰংলি আমি ছাছপেক্ট কৰি আছোঁ কি তেওঁলোকে তাতে জড়িত আছে। ইনজাৰ্ড হৈছে তেওঁলোকে মেডিকেলত আছে। আমাৰ SDPO আৰু বাকী 3-4জন তেওঁলোকে ইনজাৰ্ড হৈছে তেওঁলোকে এতিয়া হস্পিটেলত আছে। স্যাৰ এনেকৈ হ'ব পাৰে নেকি যে মাওইষ্ট অসমত তেওঁলোকৰ এক্টিভিটি এক্টিভ কৰিবৰ কাৰণে আৰম্ভ কৰিছে এনেকৈ হ'ব পাৰে? তেনেকৈ হ'ব পাৰে। সৰি পুলিচক গুলি লগা নাই কিন্তু যেতিয়া তেওঁলোকে ডাক কৰিলে বা চেজ কৰি আছে তাতে তেওঁলোকে দুখ পাইছে সেইটো কাৰণে মেডিকেল তেওঁলোকে ট্ৰিটমেণ্ট লৈ আছে। এফএছএন ডিপাৰ্টমেণ্ট আছে তেওঁলোকে মানে পষ্টমৰ্টেম কৰি আপোনালোকক ডিটেইলছত কৈ দিব কি হৈছে কি হৈ মৰিছে। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव किथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि सायावहाय आङो माखासे भिडिअ लानानै फैबावनाय जाबाय। रायजोफोर जों गिबिसिन खौराङाव गेरेमसा बसुमतारीनि सायावनो जोङो सावरायलायगोन। नैथियावहाय क'क्राझारावहाय रुंसारि जानानै थांनाय रिफुल वारिनि सायाव जों सावरायलायगोन। थामथियावहाय क'क्राझारनि खाथियावहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जानाय माखासे गुला गुलिनि सायाव सावरायगोन। ब्रैथियावहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायावनो जोङो सावरायलायगोन आरो जोबनायाव जोङो प्रमद बर' सारनि सायाव जों माखासे बाथ्राखौ सावरायलायगोन। रायजोफोर बे समावहाय रायजोफोर जोङो नैबे गेरेमसा बसुमतारीनि सायावनो जोङो माखासे बाथ्राखौ सावरायलायनोसै। नोंथांमोना इन्ट्र'आव नुखाबाय गेरेमसा बसुमतारीया मा बुंदोंमोन बेखौ आं ससे हगारखाबाय। दा बिनि सायावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। गेरेमसा बसुमतारीया स्रियै दङमोन। गेरेमसा बसुमतारीया BPF देरहानाय लोगो लोगो बेयो गावखौनो पावार गोनां बायदि बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो आं सानो आबसुनि जेसेबांनाखि मावथिफोर दङ जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दङ नोंथांमोना गेरेमसा बसुमतारीखौहाय एसे बुजायोब्ला मोजां जागोन नामा, फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन नामा। गेरेमसा बसुमतारीया हारिनि थाखाय मा खामानि मावदों? मोनसे क्लिक भिडिअ मोजांबो गेरेमसा बसुमतारीया बर' हारिनि थाखाय बानायाखै। दिनैहाय बिसोरबायदि मानसिया फरालेखा फरायनानैबो रोंनानैबो दिनैसिमबो बिसोरबायदि मानसिया ओरैबायदि गाद्दा राव बाहायनाय जोङो नुनो मोनदों। हारिया बबेथिं थांदों बेखौहाय गेरेमसा बसुमतारीया नुदों नामा?
बिथाङाथ' नुवाखै दिनै BPF देरहानाय लोगो लोगो क'क्राझाराव बम ब्लास्ट जादों गाबोन बबेयाव ब्लास्ट जागोन समफोर बबेयावहाय गावलायगोन बेखौहाय जों मोनथिस'नो हाया बे गासैबो BPF पार्टी देरहानायनि खारनै जादों BPF आ जुदि खुगा सियामोनब्ला आसाम सरकारा खुगा सियामोनब्ला अब्ला बेफोर थासारिया जानाय नङामोन दिनै बेफोरखौहाय गेरेमसा बसुमतारीमोन बायदिया मोनथिया हयथ' BPF पार्टीनिफ्राय माबा मोनसे फिसा थिखाफोर मोनदों जानो हागौ नङाब्ला थांलाय फैलाय खालामनो थाखाय खरसा मोनदों जानो हागौ बेनिखायनो दिनैहाय BPF पार्टीजोंहाय सापर्ट खालामदों गेरेमसामोन बायदिया नाथाय बिसोरबायदि मानसियानो जे बर'नि रायजो राजाफोरखौहाय देरबोबाय थानाय लाइमोन सिख्लाफोरखौ लाइमोन सेंग्राफोरखौहाय फोरोंनांगौ बेहा जेबो गियान गैया आं बेखौसो सानदों रायजोफोर दा गेरेमसामोन बायदियानो जुदि बेफोरबायदि नहा नहा बाथ्राफोरखौहाय बुंनानै होयोब्ला अब्ला बै जायफ्रा रोङा बिसोरखौलाय माथो बुजायबावनो बेखौथ' साननांगोन ना दा बेखायनो आं सानदों आबसुआ सिगांनिफ्रायनो बुंबोगासिनो दङ बिटिआर एकर्डआ जुदि 100% मावफुंजायाब्ला बिनि सायावहाय सोमावसारनाय जागोन दा इलेक्शना जोब्बाय हाग्रामा देरहाबाय किन्तु बिसिनि सोमावसारनायनि समा फैगासिनो दङ बेखौ सिगांनिफ्रायनो बुंखादों गेरेमसा बसुमतारी बेयावहाय नोङो बुंनांगौ जेबो बेयावहाय बाथ्रायानो फैया मोनथिखानानैबो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङा मोनथिबाय दा एसे साननै हयै बाथ्राफोरखौ बुंनांगौ दिनै मानि खारनावथ' बर' हारिया गाग्लोबजानो नागिरदों माओवादी हाबनो नागिरदों बर' हारिनि गेजेरावहाय नोंथांमोना माओवादीखौ मिथियाब्ला ओरै नाय जायफ्रा सिनाया माओवादी ओरै नाय आरो नोंथांमोना बेयाव नुखादों दानिया फैदो नैथियावहाय नोंथांमोना ओरै नुदों क'क्राझार थिथागुरिनि रिहाब सेन्टारावहाय मानसि फोसाबनो लांनाया मानसिया थैनानैसो फैदों दा बियो माब्रै जाखो रिहाब सेन्टारा मानसिखौहाय फोसाबनायनि मोनसे सेन्टारसो बेयावहाय मानसि मोजांफोरसो थायो आरो बेयावहाय मानसि मोजांफोर थानायनि थाखायनो बै मानसि गाज्रिखौहाय लांनानै दोनहैयो जाहाथे बिनि फिसा फिसौफ्रा मोजां जायो बेखौहाय लांनानै दोनहैयो नाथाय थैनानैसो फैनाय जोङो नुनो मोनबाय माब्रै जाथावना मोनसे रिहाब सेन्टारावहाय नायग्रा रावबो गैया नामा फोथांनो थाखायसो फोसाबनो थाखायसो लानानै थांदोंमोन नाथाय माब्रै थैनानै फैखो जों बेखौ आसरित मोनदों रायजोफोर साफ्रोमबो हयथ' आसरित मोनदों आरो न'खरनि बिमा बिफा फोरमायनाय मथेब्ला बेखौ बुथारदों होननानैबो जोङो खोनानो मोनदों रायजोफोर दा बिथांमोना न्याय नागिरदों गावनि फिसानि थाखाय न्याय नागिरदों निश्चय न्यायखौ होनांथारगोन माब्रै थैनो मोनखो जुदि बे फिसाखौहाय बे मानसिखौहाय फोसाबनो हायामोनब्ला अब्ला बिनि न'खरावनो दोननाया साबसिनमोन ना खिजानि थैनायबो नङामोन खिजानि बिसोरो अहंखार दिन्थिनायनि थाखाय बुयै बुयै बुथारस्राबाय बेफोरबायदिबो खोथाया फैयो रायजोफोर जेखि जादोला उनावहाय माखासे फिननायफोरखौ मोनगोन जोङो नुखागोन ससियेल मिडियायावहाय थामथियाव फैदो जोङो सावरायनोसै माखासे बम ब्लास्ट जानायजों लोब्बा थानाय आरोबाव गावज्लायबावदों खोनानो मोनदों क'क्राझार लादांगुरि होननाय जायगायावहाय बेयावहाय गावज्लायदों दा गावलायनायावहाय माखासे जोखोम जादों सासेयाथ' जिउ खहा जाबाय नोंथांमोना नाय ओरैहाय सावगारियाव दङ बेयावहाय मा नाम माओवादीया जोंनि बिटिआरआवहाय बर'फोरनि गेजेरावहाय नस्थ' खालामनो बर' हारिखौ धंस खालामनो थाखाय लामा लादों बेखौहाय गेरेमसा बसुमतारी मोना नुदोंना नुवाखै आं बेखौसो नोंथांमोनाव कुइसन खालामो दिनै बियो मानो जादों एसटि होनायनि खुगा बेखेवनाय लोगो लोगो बेफोर थासारिया सोमजिदों बर'नि जायगायावहाय 20 बोसोर सिगां जेब्लानाखि बोरला थिरजों सिन्थें गावजादों बर'फ्रा बै समखौ मा बावबाय नामा बर'फ्रा जायफ्रा गावजादों जायफ्रा साखाथि फाखाथिनि बिसोरो बावाखै आरो जायफ्रा बर' नङा बैसोरो बुथारजादों बिसोरबो दाबो बावाखै दा दिनैबो जोङो नुनो मोनदों झारखन्ड बायदिनिफ्राय फैनानै माखासे मानसिफ्रा बर'खौहाय एटेक खालामफैनो नागिरनाय अब्ला बेफोरखौहाय मोनथियोना मोनथिया गेरेमसा नोंथां आरो बिपिएफनि सापर्टार्स नोंथांमोन बेफोरखौ मोनथिदोंना मोनथियाखै दिनै गाव गाव मोनजाब्लानो गुबुना मोनजादों बेबायदि दासा आंथ' सानदों हाग्राबारि सेर सेर न' लुनानै थानाय जायफ्रा दङ बर' रायजो राजाफोर नोंथांमोना एसे हुसियार जानाया मोजां साखाथि फाखाथि दंब्ला सोरबा जुदि बै आदिबासिफोरनि साखाथिफ्राव अब्ला एसे नोंथांमोना हुसियार जानाया मोजां मानोना नोंसिनि साखाथिनि बै आदिबासिफ्रा नोंसोरखौ जेबो खालामनाय नङा नाथाय बै गोजान देशनिफ्राय फैनाय माओवादीफ्रासो नायगार बुथारलाबायनानै गावथारलाबायनानै गालांनो हागौ मानोना जोंनि बर'नि थाखाय दावहारुफोर गैथ'ला बे समाव गैला जोंखौ नायगोना आसाम गभर्नमेन्टनि आसाम पुलिसानो
आसाम पुलिसा जुदि जोंखौहाय नायाब्ला अब्ला जों बर' हारिफ्रा दाउसा मावरियाफोरबायदि गावथारजागोन बुथारजागोन बेखौहाय सिन्था खालामग्रोनाया मोजां ओरैनो जानला मोनला बुंनानै लाब गैया 125 एमेन्डमेन्टआ जुदि बिल पास जायोब्ला अब्ला जोङो माखासे रेहाय मोनगोन बेखौ जों बयबो मिथिगौ मानि खारनै बिपिएफ पार्टिया एसटि होनायनि खुगा बेखेवनांगौ दिनै दावराव देख्रेब अमर सिंह ब्रह्ममोना बहा थैनानै थाखो बेफोरनि हेंथा बाथ्रा बुंनो थाखाय आंखौ सिदा बुङो रायजोफोर बै सानजाहा दे हा हगारनानै होनो नागिरदों 54,000 बिगा नैबेयावहाय जेरैहाय 54,000 बिगा नङा 54,000 फेमिलिनोहाय बेयावहाय जेरै हा हगारनानै होनो नागिरदों 1,17,407 न'खरनोहाय नैबे हा हगारनो होनो नागिरनायखौहाय जाहाथे थाबैनो बन्द खालामनो हायो बिनि थाखाय दावराव देखेब अमर सिंह ब्रह्म नोंथांमोना गोख्रैनो एभिक्सन खालामनोहाय अर्डार होनांगौ आं बेखौसो सानदों रायजोफोर बेखायनो बिपिएफ पार्टिया एसे सिन्था खालामनाया मोजां जोंनि बर' हारिनि जायगायावहाय दावराव जानो थांगासिनो दङ दा प्रमद बर' सारा नै बावैसो साननै सिगां समायखिरा लाबाय बिथाङा EM देरहाखांनायनि उनाव समायखिरा लाबाय सिगांनि समाव बिथाङा माखासे जाहोननि थाखाय फैनो हायाखिसै दा बिथाङाबो समायखिरा लाबाय नाथाय बिथाङा मा बुंदोंमोन बेखौ हयथ' नोंथांमोना खोनाखाबाय आं बेखौ हगारफिननांगौ होननानै सानला दिनै प्रमद बर'आ जेननाय लोगो लोगो बिटिआरआवहाय बम ब्लास्ट जादों बिटिआरआवहाय गावलायलायनाय जादों दा बेफोर मानि खारनै जादों बेखौहाय बिपिएफनि सापर्टार्सफ्रा साननो रोंदों नामा हयथ' साननो रोङाखै नोंथांमोना माथ्र सानदों दादागिरि दिन्थिनो दुगा दिन्थिनो नोंथांमोना नाय मानासावहाय हाबहैनायफ्रा खुनु रुल्स फल' खालामाखै बेफोरनो जाहैबाय दादागिरि दिन्थिनाय मिथिबाय दा दादागिरिजों माब्लाबाबो सोलिया संसारा माखासे आयेन कानुनजोंसो सोलियो इसिबां दादागिरि दिन्थिना लाब गैया अब्लालाय माब्रैथो लं लास्टिं रायजोखौहाय सासन खालामनो नोंसोरलाय बेखौ सानना नायलांबाय थादो बर'नि गेजेरावहाय मा अबस्था जायो अब्ला गोजोन्थों रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि